EVPF long live, long live, long live. EVPF long live, long live, long live. Jai Boro Harini, Jai Boro Harini, Jai Dr. Gambaro Musari. UBPF United Board of People Federation नि जानानै भाइस प्रेसिडेन्ट जानानै आं बेखौल' बुंगोन जोंनि दिनै आनसलिक दाफुंनांगौनि बिबान थानाय हिसाबै जोङो आनसलिकखौ दाफुंनाय जाबाय खैरोगुरि जोंनि नैबे गामियाव जों बहुत गामिनिफ्राय सापर्ट मोनदों आरो जों सापर्ट मोननानै जों बे आनसलिकखौ दिनै जों दाफुंनाय अलरेडि जोङो दिनै जाबाय आरो आफादगिरि हिसाबै मोनदों जोंहा संखं बालिगरायाव जोंहा मोननो हादों राजा बसुमतारी प्रेसिडेन्ट आरो जोंहा माबा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै मोननो हादों जों मिथिंगा बसुमतारी आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मोननो हादों जोंहा अनन्त नार्जारी फैबाय थानाय समाव जोंहा मावनांगौआथ' गोबां दं जोंहा दिनै फरायनाय दिगखौ नायोब्ला जोंहा दिनै गामि गामि हारियाव जोंहा ओरैबायदि दङ उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनै 7, 8 सिमल' फरायनानै हस्टेलाव थाहैदों बेफोरनि जोंहा गामि हारियाव नायनांगौ थाबाय आरो जोंहा गोबां थाबाय जोंनि बर' हारिया माबायदि डेभेलपमेन्ट जानांगौमोन दासिमबो बेफोरबायदि डेभेलपमेन्ट जायाखै जों बेफोरखौ नायबिजिरनांगौनि खामानि जोंहा बहुत थाबाय बिनि सायावथ' मा बुंनो बिसोरखौ जोङो बुंनांगोन दा जोङो बिथांमोना जुदि दायित्व थानानै जुदि खामानिखौ मावाब्ला बेखौ रायजो संसारा नुगासिनो दं जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया जोंहा बेखौ आखाइ थुना बुङो रायजो संसारा अलरेडि नुगासिनो दङ जोङो गोख्रोङै जोंनि दिनै आनसलिक दाबाय जोंहा आरो मोननै आनसलिक दाबाय मैया धेमाजि टेकजुरियाव दाबाय जोंहा दिनै सिङै सापरि आनसलिक दानो हाबाय आरो जोंहा मोनब्रै आनसलिक दङ बेखौ दाफुंजोबनानै जोंनि मावनांगौ थांखिखौ मावगोन आरो बिथांमोननि खामानि मावदों मावाखै माने रायजो संसारा नुगासिनो दं आरो रायजो संसारा बेखौ खमायनांगोन मोजाङै सानसे जोंनि बे हाबाफारियाव दङ जोंहा सेन्ट्रेलनिया गोख्रोङै नांदों सेन्ट्रेलनिया गोख्रोङै जोंहा नांदों आरो जोंहा फोथायनाय दं डक्टर मानगोनां गाम्बारु सारखौ जोंहा गोख्रोङै जोंहा जोंनि सायाव फोथायनाय दं बिथाङा खोथा होदों गोख्रोङै जोंनि बर' समाज 22टा जिल्लायाव जेसेसिम गोलैसोनानै थानाय दङ जारिमिन बा जोंनि जेसेसिम गोलैनानै थानाय गाज्रि गाज्रि आबहावा जेसेसिम डेभेलपमेन्ट गैयि जायगा बिथाङा दिनै बेफोरखौ जोंनो खोथा होदों जों बेखायनो स्ट्रंबाबो जोंबो ओंखारदों बिथांनि खोथा बायदि बेथ' बे आफाद दानायाथ' बेथ' जोंथ' मोनसे माबा हंगथन हाग्रायाव नांग्रा आफाद नङा बेथ' जोंथ' गणतन्त्रआव जोंहा बर' समाजाव आफाद दानायनि राइट दङ जों रायजोखौ सिबिनायनि जोंहा राइट दङ बे आफादखौ जोंहा दाखानांगौ दे राइट दं जों बर'खौ बयबो सिबिनो बयबो फोथांनो हायो बेथ' राइट दं बेखौ सोरबा आफाद दायो बेखौथ' बिसोरो बुंनांगौनि जेबो मोन्थाय गैया नोंथांमोना औ रायजो राजानो जों बेखौनो मेसेज होगोन जे जोंनि गोबां रायजोफोरा गोलैसोनानै थादों दिनै जोंखौ मदद होनांगोन मदद होयोबा जोंबो मदद होनाय बायदियै जोङो जेसेबां दिनै गोलैसोनाय खामानि दङ बेखौ जोङो गोख्रोङै मावफुंगोन रायजोफोरनिसिमबो आरो बे आंनि गुरैयै खावलायनाय थाबाय आरो